मा संदों नोंलाय मा संबाय थादों हो बहाय जायाफ्रामा माब्लानिफ्राय रुटि सावनानै जाफेरा नोंलाय मोनाबायलाय खामजोबहाय नायदो इखो होलांबाय नुहुरलादो नोंलाय मा दैगासिनो दं नामा दावदैखो खिबुथिंनिफ्रायसो ओंखारहोगासिनो हराव बेलाय दावदैखौलाय Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मा संदों नोंलाय मा संबाय थादों हो बहाय जायाफ्रामा माब्लानिफ्राय रुटि सावनानै जाफेरा नोंलाय मोनाबायलाय खामजोबहाय रुटिया नै मोननो माब्लानिफ्राय रुटि सावनानै जाफेरा नोङो सेन मोनामजोबो मानसियानो सेना मोनामो नामा बे गारियाव थानाय सेना फाग्लानो मा बिलाइ मा बुस्थु बियो हो मा खामथाब बिलाइ मावनो रोङा आङो बेफोर बुस्थुखौ जानानै गोजोननाय नामा बेफोर बुस्थुखौ जानानै जालां जा नोङो बेखौनो बोरमा बेदर लानानै फैनां बोरमा बेदर जायोना जाया नोङो जाया माथो जागोन मा लाबोनांगौ खिथाद' आंना केक लाबो मेथाइ थोस लाबोलां लोगोफोर दायो दिल्ली मार्केट मोनफैबाय आङो लांनोसै आरोना बायदिसिना जाग्रा बुस्थु आलासि दंफैयो नालाय बेनिफ्राय आं दायो बोरमा लाग्रोगोन दाननायफोरखौ आं बारा देखायबाय थाला जिखुनु जाया लानोसै आरोना बोरमाया नै इथिं दङ नै बेयाव दं खासि माल लांसै दिनै ओमफ्राय नाबो लांगोन दे 10 किल' मान दे আৰু খবৰ ভাল খবৰ নাই এই মাহত ক'ত গৈছিলি ক'ত এইকেইদিন দেখাই পোৱা নাই তোক এসপ্তাহমান মই বৰ্তমান ঘৰতে আছে কাম কৰি আছি না সেইকাৰণে অহা নাই অঁ দে बोरमा बेदर लाबाय आलासिनो बारा लायाखै आधा केजिल'सो लादों बारा गैखाया ना सानैल'खासो बोरमा बेदरखौ लाखांबाय बारा लायाखै आरोना आधा केजिल' लादों आधा किल' लाबाय आङो ओमफ्राय नै ना लानोसै ना मा दाम बैयो 240 बे 200 बा बे आरो 250 गोजाया बा माने इमान दाम सान्दायालाय खमसो मा खालामदों बे लकेल नालाय लकेलबाबो हासार होजोबोलै दाना हासार होजोबनाय गोजा ओइ 200 लादो 200 बैयो सान्दाया मानो हाया आं गथायैनो लांखागोन डाइरेक्ट बेसेबां जायो सुला बेसेबां दङ बेसे बारगोन नामा दे हरदो दानदो अरांनिफ्राय लाबोयोना बेखौ नाखौ अरांनिफ्राय लाबोयो दुमदुमा बोरमा बेदर बेनिफ्राय आङो नाखौ लाखांबाय दायो नैबे डेसपुराव फुजा होनायनि थाखाय गणेश लाडु लादों आरोना बिराद जायो बियो एकदम नै एन्जर बायदि जागासिनो दङ नायदो जानायखौ दखानाव थाखिब्लाय कामाम खायासै निगनि निसिना सासल मानुथ' दिल्ली मार्केटआथ' खाथियावनो दिल्ली मार्केटआव आङो ना सान्दा बेनिफ्राय बोरमा बेदर लाना फैबाय नैबेयाव माबा मोनसे लांसैलाय आथा लाङोनो आथा जायोनो नोंलाय मा दैगासिनो दं नामा दावदैखौ खिबुथिंनिफ्रायसो ओंखारहोगासिनो हराव बेलाय दावदैखौलाय दावदै बेफारसो जाबाय आरोना नोङो देन्जारलै नै दावदैया खमाव मोनो आरोना बेहाय हलसेल रेटआव लांनोबा लांफैबानो जाबाय लोगोफ्रा माने नैबे दिल्ली मार्केटनि अपोजिटआवनो जों फैबानो मोनो आं दायो आथा लाना थांसै आटा
आटा लांसै आं ओरै सिङाव हाबलांबाय दखाना बिराद गिदिर हलसेल आटा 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 मालिक फिसा ओइथिं रतन दा আছে मोजां मोजां दा हेपि दिवालीनि जिलापि लांसै नै बेखौ आधा केजि जिलापि सावगासिनो आधा केजि हारामुनिया दिनैसो फैदों साला दाखालि दाउ जानो होननानै माबाय खारखुमा लांबायब्रा बियो सुबुङासो जाजोब्बाय आथिं दाउ हांनायखौ नै ना बोरमा बा बिबारसो माथो बिबार देन्जार दाम बेबो 70 थाखा फवालायबाव जाद' जिलापि नङा बे बिबारसो नै अमा राजाया दाखालि हरफा जासिगौमोननो रौथायाव थांनाया दे जा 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 लागौ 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 माजों संगोन बोरमाखौ आं जायाबो मिथियाबो बा नायालाय नाखौ मा बोरमासो नङा नाखौ फ्राय एवनानै थासजों संसैदां संगोन गोथाव जुलाफिया जुलाफि होनालै बेखौ माबासो नोङालाय बेलेगसो नो हिरामुनिया मानो जायासै थै जाम्बिस नोङो गोथावसो हद आं जानोसै मोनसे आंबा जानाय नायनोसै नै बमा नायब्रबमोन आं जि मोजां मोजां दङ बमाया आंबा जानाय नायनोसै नै जानायसै आं बारफि ना मा होनो नै गोथावानो टाउनाव बिराद गिदिर गिदिर बमा फानदों जाम्बा नायथां सोरनाव लायनो आदैमोननाव गस्लायाबो बिदा फंबाय एखे एखे लायबाव गय हरलाय सेस खामदाबजोब्बाय नै अरखौ एफा गिदिर होयो ना सान्दा एवनो रोङा इसोरो नायलाय ना सान्दा लाबोदोंमोन आङो बोरमा बेदरखौ आं बे संगोन होन्दों नामाथाय बोरमाथ' जाखाया मा बिलाय बलजों थास' सोरखौ नुफेरा मा देरनानै जाबोदों नोङो बेखौ एकदम जाया बिदिखौ खामथाबजोब्बाय हनै नाया माथो नायाव मैथा होजायोथ' आरो लायदो मैथा लायदो खानानै सानथिं बाथिं जेन्थ'खौ फुनलायबावो नायलाय बुजा नांखांबावबाय साइथिं अबेहाय आं सुखांबायथ' दिवालीनि माबा फुनबाय नामा नोंलाय दिवालीनि देलायबाय दाहाय नाय आरो सुखांबा थालिर गायनांगौमोन अखायासो हागासिनो बमा गावहैनोसै र' थरनैसो फै बादावसो गारो आङो ओइयाव गावहैगोन आं दुब्लियाव गावहैगोन जाम्बा थांबा उपासो जाबाय था लोगोफोर दायो आङो बमा गावनो नागिरदों आरो ना बमा चक्लेट बम नै बेहाय पाइपआव सोनानै गावगोन दायो पाइपखौ नायदो दिंखल पाइपसो दिंखल पाइप बमा गावग्राफ्रा नै ओमफ्राय बोरै आं नोंखौ गिलास लाबोनो होनाया गिलासाव सोनानैबो गावगोन बिराद गोजौ दावखोखायो गिलासा र' दायो बेखौ गावगोनसै नै आं दायो चक्लेट बमा गावनोसै लोगोफोर नै बेयाव सोबाय खारखादो स्टप
नै दायो बमा गावनो नागिरदों बमा थिंखल पाइपआव सोनानै खामाखैलै जाम्बा ए खामबाय लागाव पाइप गान बवा पाइप गाना डेन्जार ना सोना हो सिङाव बेरबाय वाव नै डेन्जार दायो गिलासजों गावसिगोन गिलास गिलासा दोन बांद्राय खायलें दोनना फुख्रियाव थांगोन बाला गिलासा बिदि नङालै जाम्बाफोर दोननो रोङा नामा बेयाव अन्थाइ दोननो ओरैजाय हद बेखौ एसे ओरै मोजां बारहो गोजौ थिंखो सावना हो ए नायदो इखो होलांबाय नुहुरलादो ओइ बबेथिंबा थांगोन इयो गिलासा दे खामाखैलै एफा गिदिर नामा नुस्लाबानो गिलासखौ लागाव सावदो गिलासा दावखोगोन लोगोफोर नाय नै लागाव नुस्लाबालै हारामुनिया मोसालायबो आयो गावनोबो रोङा होलांखायो हो लाबाय नै होलांखायो बेहायलाय मा मैथा ना सान्दा दहाय लाबोनाया लोगोफोर आं हाथायाव लायदोंमोन ना माजबाद टाउनाव बोरमाजों आलु सि देलायलायबावो बाला फारबथि बायदि नै आथिङावबो आयु ओमफ्राय हाब्रु नांबोजोबखो होलाय आथिङाव मानो हाब्रु नांखो होलाय नायलाय जेनथ'का फुनबावो जायाफ्रामानो सोरबा हौवाया नायगोन नोंखौ